सिलबान अन्थाइबान्दो शिव सनातन बाथौ मन्दिराव गोदानै लुनाय शिव मन्दिरखौ बेखेवबाय। क'क्राझार जिल्ला परबजरा मुखुमानि सिङाव थानाय सिलबान अन्थाइबान्दो शिव सनातन मन्दिराव गोदानै लुनाय मन्दिरखौ दिनै बेखेवबाय। मख'नो गोनांदि रतेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि गोसोजों 8 लाख रां बाहायनानै मन्दिर लुफुंनानै होनायखौ मन्दिर कमिटिया बाख्नायदों। रायजो राजाफ्रा बे मन्दिराव फैनानै गावनि लुबैनाय थांखि आरो मिजिंखौ इसोरनाव बिफैनो हागोन होननानै मन्दिर कमिटिया फोरमायदों। दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियावनो टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आन्दलन ब्रह्मजों लोगोसे मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश चन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि रन्देश्वर ब्रह्म आरो रायजो राजाफ्रा बाहागो लानायजों दिनैनि गोथार शिवरात्रि फुजायाव शिव मन्दिर बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। शिवरात्रिनि मोनसे फोरबोखौ लाफानानै जे गोथार जे शिवरात्रि दिनैनि बे दिनखौ लाफानानै बिथांनि जे बे मन्दिरनि मुङाव बे जोंनि हालामनि मोनसे एरिया हिसाबै सिलबान अन्थाइ बान्दोआ खुनु बेबादि जोंनाव मन्दिर गैयामोन। दा बिथांनि गोरबोजों अननायजों जे लुनानै होदों जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बे मन्दिर कमिटिनि जानानै बा आफादनि जानानै जों बिथांनिसिम गिबियावनो जोंनि मन्दिर थरफनिफ्राय फुजारि थरफनिफ्राय बिथांनि संसार न'खर रायजो जानायाव जाहाथे आलो गोजोन जायो आं गिबियाव बेखौनो बुंनो सानदों जे बिथाङा गावनि गोसो गोरबोजों जे जोंनि बे सिलबान अन्थाइ बान्दोआव जे मोनसे बाख्नायथाव बा बेबादि जोंनि परबजराव दिनैसिमबो जारिमिन गैया जे सासे बेक्तिया बेबादि मोनसे मन्दिर दान होनाय आरोखि। दा बेनि थाखायनो आङो दिनैनि दिनखौ जोबोरैनो गोसो गोरबोजों गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो। बेयाव दे माखासे नांगौ जानांगौ दङ दिनै बेयाव जिरायसालिनि गोनांथि जानानै दं बेफोरखौ सोरबाफोर होगोन। दा जों आसा खालामदों मन्दिर थरफ कमिटि थरफनिफ्राय बिथांमोना दिनैनि बे जोंनि मन्दिर बेखेवनाय शिवरात्रिनि फोरबोजों जायफोर बिथांमोना दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोननि गेजेराव सोरबा जुदि गोसो गोरबो जानानै दङब्ला हयथ' बिथांमोना होनो हागोन। जोङो मेलाथार एखेबारे अभाबथार आरोखि गोबांथार जोंनाव नांगौ जानानै दङ। मन्दिर मोनसे मोजां गैयामोन बाहाय थानानै जे फुजारिफ्रा फुजा होगोन बेखिनि अबस्थाबो गैयामोन। दा एसे आगोलावसो दैनि प्रब्लेमा जोब्बाय होनना बुंनांगोन खारन बे एलेकायाव बिमानि मा महिमा जे बरिं खालामब्लाबो साक्सेस जानो हाया आरोखि। दा बिनि थाखायनो जों बिराद दैनि थाखाय भुगिनाङोमोन। दा देग्लाय दैनि समस्याया एसेब्लाबो माबा जाबाय बरिंआ साक्सेस जाबाय। दा बेहायबो सासे बांगालासो बिराद गोसो गोथारै हेल्प होदों आरोखि जोंखौ। दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो। सिबियारि रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव बेयाव फैनो थाखाय बे मन्दिराव? दा आं खावलायगोन जे बे गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आजौ आजौनिफ्रायनो जों मोनथिबोगौ बे जायगाया मोनसे गोथार आरो जाग्रित मन्दिर होननानै आं मिथिगौ आरोखि। बिनि प्रुफखौ जोङो मोन्दों। आङो मायथाइखौ गोसोआव गैलिया जेला जों बे सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिरखौ जों लाफैजेनदों होनब्ला जों मोनसे फुजा होदोंमोन आरो बे फुजा होनायनिफ्राय जों प्रुफ जादों। आरो आबै आबौमोनहा होनोमोन जे खरान जायोब्ला बाहाय फुजानि गेजेरजों दाउला गोजा हाथारबानो अखा हायो बे प्रुफा जोंबो मोन्दों आरोखि। दा ओंखायनो आं बुंदों आरो फैयो बेस्राफोर गोजान गोजाननिफ्राय फैयो फुजारि लोगो मोनफैया जोंनाव फुजारि गैयिनि थाखायनो बिराद प्रब्लेममोन। दा दिनैनि बेलायाव सब समय फुजारि थासिगोन आरो दङ। दा ओंखायनो सोरबाफोर माबाफोर उसुबिदा जानानै दङब्ला फैनानै फुजा होफैनो हागोन आरो बिनि फलखौबो मोननो हागौ आरोखि। बेखौथ' 10-15-20 बोसोर जानाय नैबे गोजाम मन्दिरखौ सानसेखालि आदा बेबसन आंखौ थाव गोथां बायना हरलै फुजा होननानै बुंनायाव बेहाय आं थाव गोथांखौबो हरबाय ओमफ्राय आंबो फैफ्लांदों ओइदिनखालि फैफ्लांनायाव नुबाय आं माथो बांहा सिंहायाव फुजा होबाय थायो। बिनिखायनो बोसोरसे बोसोरनि उनाव आं लुनानै होगोन बे मन्दिरखौ। दा बेनिखाय आं सेमोन थांनाय शिब मन्दिराव शिबरात्रि फुजायाव गायसनदों जों आरो बेनिफ्राय नै बे शिबरात्रिनि आगोल बेखेवनो हायो खोमा होननानै जों बोलो होनानै दा बेखेवदों आरो। दा बे एलेकानि मोनसे मन्दिर जानानै थाथों बे जायगानि जाहैदों माने महामाया संरक्षित बनान्चल
बे सर्बदाय जों उन्दैनिफ्रायनो मिथिखागौ जे बे महामायानि एलेखा दा बेनिखायनो बेहाय मन्दिर लुना होनाया रायजो राजानि थाखाय आंहा जोबोद मोजां मोननानै आं लुनानै होदों आंनि थाखा फैसाखौ आं गारनानैबाबो आं होदों आंनाव दाबो बिपद आफोद जायाखै बे मन्दिरखौ लुनायनि थाखाय नोंथांनि बे मन्दिर लुनायाव बेसेबांसिम खरसा जादों बे आर थांबाय औ सिबियारिफोरा मा रोखोम बाहागो लाफैयो सिबियारियाथ' नै दाथ' बाहागो लाफैसिगोन माने मन्दिरा बिजं फाङा मोजां गैयामोन नालाय बे हिसाबै मन्दिरा माने नामानो जायाखैमोन दा दिनैनिफ्राय आराम्भ जासिगोन नैबे मन्दिरखौ नायोबा नैबे मोनसे जिरायसालिनि नैबे गोनांथि दङ औ दं बियो सानसे जालांगोन बेखौबो आरो लुनानै होग्रा मानसिफ्रा एसे होनहांगासिनो दं खिन्थु लुथ'वाखै बिसोरो दा लुगोन क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन